ओमफ्राय नोङो नै ओरै खालामनायखौ गारदै मा ओरै खालामनायब्रा औ नुदोंना नै ओरै मारिदों आं दरजाखौ ओरैजाय दरजाखौ ओरै मारिदों आङो बिसिनायाव नै ओरै जिरायदों ओरैजाय नुदों ओरै दा नों ओरै जिरायनायखौ आं दा बोरै नुसिगोन जानो फनाव नों हमना लानो हाया होमबा हमना लानो हाया नोङो हाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ दस्रा बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रोना जाबाय दा आङो सासे मानसिखौ प्रेंक कल खालामनो नागिरदों हागोन ना हाया मिथिया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बे जादों जोंहा सामथाइ प्र बिथांनि नामा जादों शंकर दैमारि बिथाङा बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट होननाय मोनसे कार्टुन भिडिअ बानायो बिथांनि भिडिअआ ओरैबायदि मजा जाखायो नोंथांमोनाबो नाय दा आङो बिथांखौ कल खालामनि हेलौ ओइ सैमा सोर होद सोरब्रा ओइ आं सैमा नङा मानसिसो मानसिया हेलौ ओइ सोर नोंखौ होनाखैमोन आङो हा ओइ नोंखौ होनाखैमोन आङो माने सोर नोंलाय बै सैमा फिदोंमोनलै आङो सैमायाबो बारा नङा 7थाल' ओमफ्राय सोर नोङो र' सोरफोरखौ नांबाय था उनाव सोंबाय थानो हागोन र' आसलथे नोङो माबायदि मानसि सदर बदरनो र' नों बुंग्रोलाय आं सिनायासै नोंखौ सोर मा जादों एक्सुवेलि मा जादों सोर सिनायनाया उनाव जागोनलै नोंनि भिडिअ बानायनायखौ आं एसेबो मोजां मोनथाराखैथ' आया मा जादों देलाय मा गोरोन्थि नुदों देलाय फाग्ला एसे नायनानै जोंबो बोरैबा नुयोना इमान उन्दै गिदिर नायो एसे बोरैबा जाद्रायो नोंना भिडिअफोरा नोंहा मा प्रब्लेम मा नुदों नों जेनेबा बेखौल' बुंदो दाना प्रब्लेम माने नोंदि बै गवायाव आमेरिकायाव माबा माबि भिडिअ खान्दा गाननाय खालामदोंमोन ना आदसा एसे बोरैबा मोनदों आंबो मोननाया हारसिं नायग्राखाय ओमफ्राय आरो नै मोनसे गिदिरथार प्रब्लेम जादों आरो जोंनि इण्डियायाव गवानि सिख्लाखौ नों मानो लाबोनांगौ आया आदसा नोंथां नाय बे मोनसे कन्टेन्टसो ना कमेडि कन्टेन्ट फानि कन्टेन्ट दा नोङो दा बेखौ नोङो सिरियास लाबा जायाना खायसे जों एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय बानायनाय जायो नों बेखौ आरो सिरियास लाबा जायाना एसे बुजिनांगौब्रा माने आं ओरैजाय आं भिडिअखौ हारसिं दरजा ओरै मारिलायनानै नै औ नुदोंना नै ओरै मारिदों आं दरजाखौ ओरैजाय दरजाखौ ओरै मारिदों आङो ओमफ्राय उनखैजा मारियाखै आरो ओरै मारिनानै आङो बिसिनायाव नै ओरै जिरायदों ओरैजाय नुदों दा नों ओरै जिरायनायखौ आं दा बोरै नुसिगोन जानो फनाव नों हमना लानो हाया होमबा हमना लानो हाया नोङो दे ओमफ्राय दे बुंदो आं ओरै जिरायबाय मबाइलखौ ओरै लादों दे ओरैजाय मबाइलखौ ओरै लाबाय बेनिफ्राय आं दा भिडिअखौ नायबाय ओमफ्राय जेब्ला सामथाइ प्र नों सामथाइ ना बे सामथाइया गारिजों लाबोनाय गैया होमबा औ दं आमेरिकानि सिख्लाखौ आदसा बेयाव आं बुंहरबाय थादोंमोन भिडिअखौ नायनानै आं नोंखौ बुंबाय थादोंमोन इयावनो बोख्लायदो होननानै बुंबाय थादोंमोन नों बाथ्राखौनो मानिया आया भिडिअ अलरेडि जाखानायखौलाय बोरै माबानो हानो बेलाय भिडिअ अलरेडि बानायखाबाय भिडिअ जाखाबा बोख्लायनो हाया आरो बे फाग्ला भिडिअ बानायखानाय कन्टेक्ट खालामनानै बोरै बोख्लायलाबायनो आं आरो बे माबाखौ फैबाय थानाय समावनो आं माने जेनेबा बोख्लायनानै बेखौ दोनबोनानै नोंसोर गोजा फैजानो लुगैदोंमोन आरो बिदि जायो नामा सोरबा फाग्ला जाया ओमफ्राय नों अबेनि मा आंथ' नांगौ माने मा जादों नोंहा नों भिडिअखौ दोन्थ'नो हागोन ना हाया आसलथे बानायनायखौ आया बे भिडिअ बानायखानायखौलाय बोरै दोनथ'लाबायनो दोनथ'नो हाया आरो बे आपलड होखानायखौलाय बोरै माबालाबायनो बेलाय ओमफ्राय नों नै नोंनि बेरायनाय स्टाइलखौ नों बेरायबाय थाबा आं नोंखौ नुबाय थायो आरो ना ओमफ्राय नोङो नै ओरै खालामनायखौ गारदै मा ओरै खालामनायब्रा ओरैजायलै नै ओरै खालामनायखौ गार आया नों ओरै खालामब्ला आं नुगोन आरो दा नोंखौ नोंबा माबायदि खालामदों नुवाखै आरो आं मा ओरै खालामखां जेनेबा बुजियाखै आं नोंदि थाबायनाय समाव नै ओरै खालामो बे माबा बायदिया हांसो बायदिथार माबानाया जियानो जा नों गोसोखांनो थाखाय नों थाबायबा दैलि ओरै खालामो जे है फाग्ला आंलाय बोरै मा खालामखो आं मोखांखौनो देखाया बारा कन्टेन्टफोराव मालाबा नंगौ आरो नै दाथ' हिनजावखौ लाबोबाय नोङो जेनेबा ओमफ्राय औ अबाव दोनबाय थागोन दे बेखौ अबाव दोनगोन दै किमान खान्दा गानबाय थायो अबाव दोनगोन नोङो आया दख'ना गानहोगोनब्रा दख'ना गानहोगोन भिडिअ'निखौ होनदोंबा भिडिअ माने नों न'आव लाबोआखै होनबा होद फाग्ला बे कार्टुन माबा बानायनाय भिडिअखौनो नों आइयो नों लाबोथाराखै होनबा जाम्बा जादों नामा बे रियेलाव लाबोआखैब्रा अह बेखौ फाग्ला भिडिअ बानायनायखौ इदिसो भिडिअसो ए
मागो दसराव दोन है साला होमबाबो नोङो इदि माबाना ओइ मानसिफोर नायहरनाया माबा लासिं खालामहरलै नोंना बिफाया एसे बुजायना दोनब्रा इखो दे जागोन दे इखो एसे बुजायना दोन ओमफ्राय दख'नाखौ नों गानहोनाङा बिमाखौ गानहोनो हो बै हाबा जाथ'वाखै नों रुम सिङाव मानो थाबाय थानो नागिरो कन्टेन्टसोलै इयो कन्टेन्ट फानि कन्टेन्ट कन्टेन्टसो एक्चुअली आंना भिडिअफोरा एसे एडाल्ट टाइप जायोआनो जानायालाय एसे आङो मोनसे गोदान चेनेल खुलिनो सानदों जे चाइल्ड कन्टेन्टफोरनि थाखाय गोबां माबा फैयो आंनाव कमप्लेनबो फैयो सम सम बिदिनो आरो मालाबा समाव एसे स्लें लुंगेसबो बायनाय जायोना आदसा होमबाबो नोङो बै माबाजों फरायनानै सिख्लाजों माबा रुम सिङाव थाबाय थानाङा आरोना बेलेग था बेखौ बिसिना कालसारा वेस्टार्न कालसारना बियो होनबा मा दा ओमफ्राय बबेनिफ्राय हरदोंमोन आंथ' बाक्सानिफ्रायनो हरदों एक्सुवेलि नोंजों फन रायज्लायफेरनाय जाया नालाय बारा मोजां मिथिया ओमफ्राय खिथाहरनांगौना दोनथ'नोसो फनखो आंबो बाक्सानिनो मिथिगो दा बाक्सानिखौ नोंखौथ' मिथिखायो आं नोंखौ नुबायानो थायो नै ओरै खालामनायफोरखौ नुयो आं नोंखौ ओरै खालामो ना नोङो ओरै नै ओरै थानाया ओइ नों जेराव थायो बेयावनो थादों नोङो आसलथे दा नों दा जेराव थागासिनो बेयावनो थादों नों दा ओंखायनो मा जायगायाव जायगाखौलाय नों थानाय जायगायावनो थाखादों ना नोङो दे होनबा दोनथ'नानै आङो उनावहाय रायज्लायफिनसैलै दे भिडिअखौ आङो नायफुनाय समाव ओरै खोन्थाबाबो नोङो माबा दै आङो इमान हाइ हरो नायानो माथो नोंलाय माखौ कमेन्टआव नङालै आं भिडिअखौ नायबाय थाबाथाय आं ओरै हाइ हरो नुवा दे होमबा दे नोंथांमोनाबो बिदिनो मिनिबाय थानाय इन्जय खालामनो थाखाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो उनावहाय लोगो मोनलायनोसै जों एबारना नेक्स्टआव सोरनि फाला जायो जेबो मिथिथ'ला बाय बाय